आं रागा जोंनांगौबा आरोना बिदि होनाय नुबाय थायोबा आं रागा जोंगोन होनखानाय मिथिबाय दा बिदिफोरबायदि होननाङामोन ना बियो गाव गावनि बिसिखौहाय आंनि फिसाखौबो फानबाय आरो गावनि हिनजावखौबो फाननानै लाबाय जेन'बा मारै बिदि हाखै जेन'बा मारै हाखै गोदाव सोरावनो मेन्टेल हग्रा खालिसो नामा बेलाय हौवायालाय गाव गावनि हिनजावखौथ' बिदि होननाङामोन ना आरो आंनि फिसाखौबोथ' फानबाय बियो माबायदि मानसि बेलाय आं बांद्राय बांनायनानै थानो हानाय नङा दै मिथिखां आं माबा मोनसे खालामनो हागौ मिथिबाय। खुलुमबाय लोगोफोर पानि का पानि दुध का दुध जाहैबाय नंगौ गावनि हौवाया गावनि असे बिसिखौ माने गुबुनजों माने माबा खालामदों आरोना सोमोन्दो दं होननानै माने फेसबुकनि गेजेरजों लिरगासिनो एबा होगासिनो नंगौ गासिबो सिनायखायो कनजिता बर'खौ बिथाङाथ' माने रिल्स बानायनायनिफ्राय एक्ट्रेस हिसाबै एक्ट्रेसानो जाहैबाय बिथाङा बेफोरबायदिनो बिथांनि जोङो रिल्स ओमफ्राय भिडिअ नुनो मोनबाय। दायो लोगोफोर कनजिता सिस्टारा मोनसे भिडिअखौ क्लियार खालामना होदों दैदेननि हिन्जावजों ओमफ्राय कनजिताजों मा बाथ्रा बुंखो नोंथांमोना भिडिअखौ फुल जोबजासे नायब्लासो बुजि मोनगोन। दिनै आङो मोनसे आपडेट लानानै फैलायबाय जास्ट नैबे भिडिअ आंना आपडेट जागोन दे आं रावजोंबो भिडिअखौ माने लोगो जानानै बानायाखै। ओरैबायदि जाहैबाय मोनसे रिल्सखौ आङो मोनसेल' नङा गोबां रिल्सखौ नुगासिनो दैदेना मोनसे रिल्स होदोंमोन गावनि वाइफजों गावनि असे वाइफजों ओमफ्राय बेयावबो ओरैबायदि कमेन्ट फैदों कनजिताजों गाज्रि सोमोन्दो दोङो कनजिताजों मोजां मोनलायो कनजिताजों ओरैबायदि कमेन्ट माने गाज्रि गोजाखा आरोना बेयाव मोनसेबो मोजां कमेन्ट गैया नोङो मानो लाजियाखै सिगां मा जानाय जाथाय बेफोरबायदि गोबां बुंदों दैदेनखौबो ओमफ्राय बै दैदेनखौ लानानै कनजिताखौबो माने जरायफाजाबो आरोना मा कनजिताजों नोंजों मोजां मोनलायबाय नामा कनजिताजों नोङो थानायखौ गारला नामा बेफोरबायदि गोबां बाथ्रा बुंदों। आंथ' बुंनांगौ खोथा गैया नोंथांमोना भिडिअखौ नायग्रोना ला ओमफ्राय कमेन्ट खालामनानै बुंहरबानो जाबाय आरोना बिथांमोननि कमेन्टखौ लानानै एबा भिडिअनि क्लियारिफिकेसन भिडिअखौ लानानै आङो नोंथांमोननि सेराव मोनसे आपडेट लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ फार्स्टआव नायना ला जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामदो ओमफ्राय भिडिअखौ शेयार खालामना हो जाहाथे गासिबो नुनानै बे भिडिअखौ माने बुजिनानै लायो आरोना नायग्रोना लादो फार्स्टआवनो दे। मोनथिखागौ दाखालिनिफ्रायनो आब' कनजिताया जोंनाव दंफैयो फिसालाखौहाय जोंनाव लाबोदों आरोना मन्दिरावहाय फिसालाया बार लोगो मोनदों ओमफ्राय बेखौहाय बुंहरदों आरोना आंना फिसालाया ओरैबायदि जादों होननानैहाय ओमफ्राय बुंहरदों आङो जोंनाव लाबो जोंना बिखुनजोआनो नायो होननानै बुंदों आरो जोंहा मन्दिर दं नालाय ओमफ्राय गावबो दा डाक्टारनाव लांदोंमोन आरोना ओमफ्राय डाक्टारनावहाय हामाखै मिलायाखै आरो औ ओमफ्राय आङो दा बेयावनो लिंहरनाय जादों आब' कनजिताखौहाय जोंनाव लाबो माबो होननानैहाय ओमफ्राय दा उन्दैयाबो मोजां जाबाय आरोना उन्दैया मोजां जाबाय ओमफ्राय दा फिसायानो अयथासार होनगासिनो आरोना आंनि हौवाजों आब' कनजिताजों गाज्रि सोमोन्दो दङ माबा गोसो लायो होननानै बुंदोंना आं लिंहरनायावहाय ओमफ्राय जेन'बा बबे जायगायाव फेसबुकआवहाय दाथ' नोंथांमोना नुखादों जानो हागौ आंनि फिसायजों आब' कनजिताजोंहाय मा होगासिनो दङ ओमफ्राय दा बेखौहाय रागा जोंगासिनो आरोना आङो नङा गारा बिदि होबाय थानायनि मानोथो बिदि होनांगौ जाखो खिन्थु आं रागा जोंनांगौबा आरोना बिदि होनाय नुबाय थायोबा आं रागा जोंगोन होनखानाय मिथिबाय दा बिदिफोरबायदि होननाङामोन ना बियो गाव गावनि बिसिखौहाय आंनि फिसाखौबो फानबाय आरो गावनि हिनजावखौबो फाननानै लाबाय जेन'बा मारै बिदि हाखै जेन'बा मारै हाखै गोदाव सोरावनो मेन्टेल हग्रा खालिसो नामा बेलाय हौवायालाय गाव गावनि हिनजावखौथ' बिदि होननाङामोन ना आरो आंनि फिसाखौबोथ' फानबाय बियो माबायदि मानसि बेलाय आं बांद्राय बांनायनानै थानो हानाय नङा दै मिथिखां आं माबा मोनसे खालामनो हागौ मिथिबाय ससियेल मिडियायावहाय बिदि गोसार होनाया मिथिबाय। ओरैनोथ' फैयाखैना आङो उन्दैखौसो लोमजानायखौ आङो लानानै फैबाय दा उन्दैयाबो एसे मोजां जाबायना बेखौ मानसि बिदि होबाय थानांगौ दे आसरितलै आं बुंनो रोंला मालायनि फटक होनानै मालायनि माबा होनानै बायदि लिरनानै होनाय प्रफाइलावबो बिनि फटक होबाय ओमफ्राय दैदेननिबो होबाय लाबाय ओमफ्राय बिदि लिरनानै होबाय आं मा होनबावनो गावनि जाम्बाखौनो जेरावबो देखायनानै लायोबा बियो ओमफ्राय आं मा बुंबावनो दे आंथ' लाजिनानै आं रावनोबो देखायामोन बिनि जाम्बाखौ आंनि सिगाङाव देखायो आं सिरि थायो गोसोआव लानानै फिसाय होननानै दिनै बियो आंखौ फेसबुकावबो मबाइल नाम्बार राननानै होबावबाय बियो दुनियानि मानसिया मबाइल नाम्बार लानानै आंनाव कल खालामबाय आरोना होमबा आं मा बुंबावनो दे मा बुंबावनो आङो रायजोफोर मा बुंबावनो आङो जेनेबा मालाय आरो दाथ' पस्ट होगासिनो बे फैसा थाइसेबो हरानो फैयानो बिदि पस्ट होदों गावनि हिनजावखौनो मा सानदों जेन'बा आं जेबो बुंनो रोंला आरोना माबायदि नोंथांमोना अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय लोगोफोर कनजिता सिस्टारा बुंनाय बायदिब्लायो गावनि हौवायानो गावखौ सन्देह खालामोनो आरोना दैदेनजों दा दैदेनखौबोथ' गासिबो सिनायखायो ओमफ्रायो बेफोरबायदि खालामबाय थानाया गाज्रिसै मानो होनबा आं बुंनो सानाखै दैदेन मुवा बेफोरबायदि खालामाबा नाङो मानसिफोरनि साननाया एसे आलादा जायो मानो होनब्ला सोरबा मोजां खामानि मावब्लाबो रायखोमा जायो सोरबा गाज्रि खामानि मावबाबो मुगै जायो सोरजोंबा
जयै लोगो नांनानै खामानि मावब्लाबो मा खालामो रायखोमा जायो एबा लाजि फोनांजायो। दा जेरै कनजिता दैदेन बिसोरो जयै लोगो नांनानै मोनसे खामानि मावगासिनो, जेरै एलबाम भिडिअ बानायगासिनो, रिल्स बानायगासिनो। आरे भाइ खालामनो हो बिसोरथ' गाज्रि खामानिखौ मावाखै बेफोरबायदि। तथाबिও मानसिफोरा बुंगासिनो जे बिसोरो बेफोरबायदि खालामै ससियेल मिडियायाव मा देखायनो सानदों। नंगौ बेबो राइट जे बिसोरो हौवा हिन्जाव हाबा जालायबाय, नाथाय दासिमबो सोरबा मानसिया बुङो बिसोरो सोलायनो रोङाखै होननानै। दा दैदेननि जाथायफोरखौथ' आंबो बुंनांगौ खोथा गैया, बेफोर थांखांनाय जाथाय। सोरबा बुङो दैदेन मुवा बेफोरबायदि खालामदों, दासिमबो बेफोर गाराखै नामा, कनजिताजों दाबो सोमोन्दो दोङो नामा होननानै बेफोरबायदि गोबां बुंदों आरोना। दा बुंनाय बायदिब्लाथ' कनजितानि हासबेन्डआनो माने बेजों दैदेनजों जरायदों आरोना। गावनि हासबेन्डआनो बिसोरजों जरायना लादोंब्ला आरो गुबुना बुंनो मा बाखि, गावनि असे हौवायानो बुंबायब्ला गुबुना बुंनो मा बाखि दंबावो। गोरोन्थिखौ नोंसोरनो मावना लादों दै, हासबेन्ड वाइफ सानैजोंनो। दा जन गाज्रि ब्रादाराथ' बेखौ थिग खालामखाबायमोन, गाज्रिनिफ्राय मोजां लामा थिग खालामबायमोन। दा फिन खेब बेफोरबायदि खालामना लाबाय थायोब्ला बिराद गाज्रि बुंजागोन दै कनजिता सिस्टार, एसे मोजां। अब्लाबो नोंखौ आं बुङाखै जे नों गाज्रि खामानि मावदोंना, नों दा मोजां जाबाय, गोबां सोलायबाय, नों गाज्रि खामानिनिफ्राय गोबां सोलायबाय। अब्लाबो गाज्रि मोनाबा आं कनजिता सिस्टारखौ मोनसे बाथ्रा बुंनि। दाथ' नों गाज्रि खामानि मावबाय थायाखै, नों मोजां खामानि मावबाय थादो, रिल्स बानायनानै कामायदों, भिडिअ बानायनानै कामायबाय था। जोङो गासिबो कामायनांगौ। नोङो मोजां लामाथिं फैबाय, अब्लाबो आं बुंदों नों मोजां लामाथिंनो थाबाय था। नों मालाबाबो गाज्रि लामाथिं थानो नाङा। मानो होनब्ला नोंहा एसे मोजां जाबोबाय, दा नों रावजोंबो रायखोमा जानोबो दरकार गैला, मोजां लामाथिं फैबाय। मानसिफोरा जि बुङो बुंबाय थागोन, मानसिफोरा जि खालामो खालामबाय थागोन, नों नोंनि खामानिखौ मावलांबाय था, नोङो साक्सेस जागोन। दा जेरै नों साक्सेसआनो जामारबाय, नोंखौ सासे ब्रादारा, जन गाज्रि ब्रादारा नोंखौ थिग खालामबाय, दा नों थिगैनो था। नों जुदि गाज्रि खामानि मावबोयोबा नोंखौ जानांगौ रायजोफोरा निमाहा होनाय नङा। नों खनसे नङा खननै खामानि दाय मावबाय, दा नों खनथाम खालामोब्ला मानसिफोराथ' बेफोरबायदिखौ निमाहा होआ। दा बेनिखायनो बुङो कनजिता सिस्टार, जि खालामो खालामबाय था, मोजां खामानि मावलांबाय था आरोना। दा बेनि हौवाखौसो जाहैबाय, दा कनजिताखौथ' आं बुंनांगौ खोथा गैया, बे हौवायाबो गावनि कनजितानि हासबेन्डआ माने दा हिन्जावानो बुंबाय गावनि खुगाजों जाम्बा बायदि खामानि मावबाय थायो, जाम्बा बायदि बुंबाय थायो होननानै। दा मा बुंबावगोन, हौवाफोराबो सन्देह खालामो नालाय। सन्देहआथ' खालामनाया गासिबो खालामो, बेल' नङा। मानो होनबा जोंहा गावनि बिसिखौ एबा गावनि हासबेन्डखौ सोरजोंबा नुयोब्ला एसेबाबो मेगना गाज्रि मोनो एबा एसेबाबो गावनि गोसोआ दुखु मोनो। मानो होनब्ला गावनिफ्राय जानगार जाना थांनो गियो आरोना, गासिबो गियो। दा बेनिखायनो बुङो सोरबा एक्टर एक्ट्रेस जानाय हिसाबाव रावखौबो मेगन देरलायनो नाङा। बे जास्ट मोनसे इन्टारटेनमेन्ट हिसाबै सोरजोंबा भिडिअ बानायो, सोरजोंबा फिल्म बानायो। खायफा मानसिफोरा बुङो फिल्म बानाय एलबाम बानाय आंखौ बावगारलांबाय, बेजों कापोल्स रिलेसनाव थाबाय, बेफोरबायदि बाथ्रा बुङो। नाथाय बियो रंब्लाबो आङो बुंनो सानला, गाज्रि मोननो हागौ। आं गाज्रि बाथ्रा बुंखायाखै, आं मोजां बाथ्रासो बुंदों ना कनजिता सिस्टार दैदेन ब्रादार मोननिसिम। दा बेनोसै दिनैनि भिडिअआ। नोंथांमोना मा कमेन्ट खालामनो गोसो कमेन्ट खालामनानै बुंहरबानो जाबाय। नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन लोगोफोर। आजिखालिलाय मा बुंबावनो न', हौवा हिन्जावनि गेजेराव न'खरनि जाथायखौ लानानै ससियेल मिडियायाव भाइरेल जाग्रा जाबाय आजिखालिनि जुगाव। जोंनि बर'फोराव ओरैबायदि जाम्बा जाम्बि ओंखारबाय, न'खरनि पार्सनेल खोथा नांलाय खमलायखौ लानानै ससियेल मिडियायाव होग्रा जाबाय। दा मा बुंबावगोन बर' जाथिनि जाम्बा जाम्बिफोरखौ। गासैबोथ' नङा, गासैखौबो बुङाखै, दोङो आरोना सानैसो मानसि। दे अब्ला नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन लोगोफोर। बाय बाय।